Likey. दाहोनाफ्रालाय बाव थांदों? दुब्लियावसो थांदों दुब्लियाव बिसोरो। थांदों? औ सोरबा सासेया एदावो नामा नोंखौ दाहोनाफ्रा? औ एदावो सासेया। माहाजोनाबो एदावो नामा गथाया? एदावा। Likey. औवा बारियाव औवा खाना आन्दायलाबायखो जानला मोनला खावना लांफै गोहो दंब्ला अन्ना गारि आं नङा गोसो मोननैजों गोरोबाब्ला सैनांगोन उनाव महा जारला फाग्ला गोसो आंनि बुरखाय जाला दुब्ला जागोन। Likey. बॉयफ्रेंड को हम भी चाहिए, बॉयफ्रेंड को टाइम भी चाहिए, बॉयफ्रेंड को प्यार भी चाहिए और बॉयफ्रेंड को पबजी भी चाहिए। अरे बाप रे, अरे ऐसा कैसा चलेगा रे बॉयफ्रेंड? Likey. नोंनिल' महर आं खोनायो नोंनिल' खोथा बिलिरफै खोमायो नों रायदावफै खोमायो नों Likey. नोंनि मेगननि नोजोरा आंनो फोरमायो नोंनि खुगानि रावफोरा आंनो फोरमायो नोंनि मेगननि नोजोरा आंनो फोरमायो नोंनि खुगानि Likey. बिलिरफै खोमायो नों रायदावफै खोमायो नों साया माया आंनि गोरोबो बिखायाव अननाय होफैयो आंनो Likey. आं खोनायो नोंनिल' खोथा बिलिरफै खोमायो नों रायदावफै खोमायो नों साया माया आंनि गोरोबो Likey. आंनि गोसोआव दं नोंनिल' साहसानो नोंनिल' खोथा नोंनि सेरावनो आं Likey. नोंखौ नुनानैनो आं जाबाय दिनै बोदोर नोंनि हायना महराव गोमोहाबबाय आङो नोंनाव मादि मुहि Likey. बावगोमायो मानो आं गावखौनो फाग्ला बायदि जायो नोंखौ साननानैनो Likey. नों फाया हराब्लाबो नोंखौ आं खावना लायगोन गोमाया हराब्लाबो नोंखौ आं खावना लायगोन नों फाया हराब्लाबो नोंखौ आं खावना लायगोन गोमाया हराब्लाबो नोंखौ आं खावना लायगोन आं बादि सेंग्राखौलाय नोंबोथ' सिनायाखै Likey.